रन्जन दैमारि बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ बिथांखौ निश्चय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएबिसफोर केस जानानै थानाय सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय PWD IV गेस्ट हाउसआव मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट दिनैहाय आबुङैनो खुंफुंनो हाबाय जोबोद रंजाथाव बाथ्रा हांख्रायनाय बायदि गोबां इन्टेलेक्सुवेल्सफ्रा फैनानै दिनैनि जिनाखि मेल दंमोन सावरायनांगौ दंमोन बेखौहाय फैनानै बिथांमोना जोंनोहाय साजेशन्स नलेज आइडियासफोरखौ होलांबाय माब्रैब्ला आवगायलांनांगौ माब्रैब्ला बड'लेण्डखौ दाबिनांगौ मा रोखोमै जोङो सावरायब्ला आइडियासफोरखौ लाबा पेन एन्ड पेपारजों मा रोखोमै जोङो आवगायलांनांगौ बेफोरबायदि माखासे साजेशन्सफोरखौ जोङो दिनै इन्टेलेक्सुवेल्सफ्रा दिनै होलांबाय जोबोद रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा दिनैनि मेन उद्देश्यआ इन्टेलेक्सुवेल मिट लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय नैबे जुलाइ दाननिनो लास्ट सप्ताफ्राव जोङो मोनसे मानगोनां चिफ मिनिस्टार अफ आसाम जों मोनसे एपइन्टमेन्ट जों लानो थांगासिनो दङ एपइन्टमेन्ट लानायनि जाहोनानो जाहैबाय जों माखासे मेम'रेन्डामखौ जों ड्राफ्ट खालामबाय आरो बे मेम'रेन्डामनि सायावनो दिनैनि इन्टेलेक्सुवेल मिटआ लाजानाय जादोंमोन मा लिरबा मा ड्र खालामबा साक्सेसफुल जाहैगोन बिनि सायाव जों गुवारै जों सावरायबाय दा बावैसोनि उनावनो जों बेखौ फाइनाल ड्राफ्ट खालामनानैहाय जों CMसिम जों बेखौहाय जों दैथायहरसिगोन बर' माहारियारि फरायसा आफादा बर'नि जिनोखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ लानानैनो नैबे मेम'रेन्डामखौ जोङो लिरगोन आरो जाहाथे इन फिउचारफ्राव बे समस्याफ्रा जाहाथे जोङो थख'यै जाहाथे सलिउसनखौ जोङो मोननो हायो नोंगौ जोंनि आल्टिमेट गल बा आल्टिमेट थांखिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि बर' रायजो सेपारेट स्टेटखौ दाबिबोदोंमोन जेरैबायदि आइडिय'लजिखौ जोंनो होलांदोंमोन बिनि माखासे सान्थौखौ लानानैनो जों बड'लेण्ड रायजो दाबिनायाव जों जै मैमै जों फैदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जिनाखि थांखिया जाहैबाय बर' रायजो सोरजिनाय बा बड'लेण्ड सोरजिनाया नाथाय बड'लेण्ड रायजोखौ मोननायनि सिङावनो बड'लेण्ड रायजोनि सिङावनो आरो माखासे पइन्ट्सफोर दंबावो माखासे खामानि मावनांगौ दंबावो बेखौ फिसा जोङो मावनानै जों बेखौ आबुङै जों खालामनानै जों लाग्रोनायनि जोंनि दायित्व दङ जेरै हानि इस्यु जेरै लेंगुवेजनि इस्यु एडुकेसन्सखौ लानानै बेफोरबायदिनो एग्रिकालचारनि इस्यु बिभिन्न बेफोरबायदि इस्युसखौ लानानै जों सलिउसनाव जों लाबोनो जों सेस्था खालामगासिनो दङ बेफोरबायदि बुस्थुफ्रानो दिनैहाय बड'लेण्डआव नांगौ दिनैहाय बड'लेण्ड जुदि मोनोब्ला आल्टिमेटलि जोंनो जोब्बाय जोंनो मा नांबावगौ दायो हम पावार बा फाइनान्सियेल पावार बेफोरबायदिबो फैनाय लोगो लोगो जोंनि आल्टिमेट मोनसे बड'लेण्ड सेभआ बे फैनो हायो दा बिनिखायनो बड'लेण्ड रायजोखौ जोङो सिगाङाव दोनगोन जों दाबिबाय थागोन सरकारनिसिम सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम बा जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे एकर्ड जिनोखि जाबोबाय मोनथामसो एकर्ड जाबोबाय BSc BTC आरो BTR एकर्ड जाबोनाय बे एकर्डनि सिङाव माखासे कन्स्ट्राक्टिभ जिनोखि थानाय इमप्लिमेन्टेशन्स खालामजाथ'यि बेफोरखौहाय जों जाहाथे बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ जाहाथे खालामफुंनो हायो जों माखासे गोबां दिनैहाय लेन्ड इस्युसखौबो जों सावरायदों माखासे NDFBनि इस्युसखौ जों सावरायदों NLFBनि इस्युसखौ जोङो सावरायदों बेफोरबायदि मेजर माखासे इस्युसफोर दङ जोंनि बर'आव जाहाथे बेखौहाय जोङो फारियै मोनफायै आस्थायै जों जाहाथे सलिउसनाव जों लाबोना होफैनो हायो जों बिनि थाखाय जों सावरायदों आरो आल्टिमेटलि सानसे समाव जों बड'लेण्ड रायजोखौ जों मोनफुंहैनायखौ जों नुहुरदों